खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि सेनं सनाजुलि गामिनि सासे आइजोआ 125 बोसोर बैसो जानायखौ इएम दावबायसा बर'आ न'आव थांनानै बिथांखौ बरायदों नंगौ 125 बोसोर बैसो जानायसिम थानाया बियो मोनसे सुबुं जिउनि देरहासारनाय अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि सेनं सनाजुलि गामिनि आसालथा बर'आ देग्लाय 125 बोसोर बैसोआव हाबबाय 125 बोसोर बैसो जानाय सासे आइजोखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा भेरगाव बियाबनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा बरायनायजों लोगोसे बिथांखौ खौरां लानानै गोबां खोथा सावरायलायो जों सुबुं माहारिया आथिखालाव बांसिनानो 60-70 बोसोर बैसोसिमल' थायो नाथाय बिथां आसालथा बर'आ आइजोआ 125 बोसोर बैसो जानाया सोमोनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा बिथांनि फिसाज्लाया रुंसारि जानानै थांबाय आरो बिथांनि फिसौजो आरो फिसौज्लायाबो बिथां आइजो बायदि गोरा थासारियाव गैबावला नाथाय आसालथा बर'आ दासिमबो गोरा मावनाय दांनाय थाबायनाय आरो मानसिफोरजों रायलायनाय गासैखौबो हाजोबो लोगोसे बिथाङा सिगांनि गासैखौबो दासिमबो गोसोआव दं होननानैबो खौरांनि सिगाङाव फोरमायदों जोबोद गोजोनथाव खौरां आरो सुबुं जिउनि थाखाय बियो मोनसे देरहानाय होननानै बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो दानि सुबुंखौ खोब बांसिनहै बा 60 बा 70 बिसिनि बैसोनि गेजेरावनो रुंसारि जालांनायखौ जों नुयो नाथाय नैबे मानगोनां बिथाङा आइजो आसालथा बर'आ जोंनि नैबे डिमाकुसि ओनसोलनि आरो बिथांनि आंगोफोरा फोरमायनाय बायदिब्ला आरो बिथाङा गावनो फोरमायना लानाय बायदिब्ला 125 बोसोर बिथांनि बैसोआ बारबाय आरो दासिमबो बिथाङा सुस्थ' भाबैनो दङ बिथांनि जि मेलेम बिथांनि जि हमदांथि बिथांनि जि देहा गासैबो सुस्थ'यैनो दङ आं बेखायनो बिथांखौ खौरां लानो फैदों बिथांनिफ्राय बोर बिनो फैदों जाहाथे बिथाङा जोंखौ बोर होयो गुबुन गुबुन खामानि मावलांनायाव आरो बिथांनिफ्राय माखासे जोङो खोथा जोङो मोनथिनोबो फैदों गावनि जिउखौ बोरै जोङो गोलाव समहालागै जोङो जोरनो थाखाय बा थांना थानो थाखाय माखासे गावनो गाव राहा लानो हायो बेखौबो जोङो खौरां लानो फैदों आरो आं दिनै न'खरनि बिथांनि फोलेर बिथांनि फिसाज्लाफोराथ' बांसिनानो गैला रुंसारि जालांबाय नाथाय फिसौज्ला फिसौजो बा बिदिनो गोजान सोमोन्दोनि बाय बाहागि दङ बिथांमोनजों सावरायदों आरो जिहेथु जोंनि ओनसोलाव 125 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गोग्गो गोसोजों गोग्गो मोदोमजों बा गोग्गो देहाजों थांनानै दङ दा बे गोजोनथाव बाथ्रा आरो बेखायनो जों बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि हायो राहा बेनि राहानि थाखाय आङो बेबस्था लानो नागिरदों बेखायनो बिथांखौ दिनै खौरां लानो फैदों आङो बावैसो सिगां बिथांखौ लोगो मोनदों मोनथिनाय मोनाखैमोन मोनसे बुद्ध थानसालियाव बिथांखौ आङो लोगो मोनदों आरो लोगो मोननाय लोगो लोगो सानब्रैनि उनाव आं बिथांनि न'आव फैनानै गासैबो बाथ्राखौ मिथिना लाफैदों আইতা আমার এটা মিরাকাল হয় আজি ভগৱান বুদ্ধদেৱো 80 বছৰলৈকে জীয়াইছিল কিন্তু আমাৰ আইতা 125 বছৰতছে অধিক আজি আমাৰ মাজত জীয়াই আছে আমি তেখেতৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰিম যাতে তেখেতে আৰু কেইবছৰ আমাৰ মাজত থাকে সুস্থ থাকে আৰু আমাক আশীৰ্বাদ দি থাকক তেওঁক যাতে আমি সদায় মৰমেৰে সদায় আমি তেখেতক দেখভাল কৰোঁ যাতে সিহঁতৰ পৰিয়ালো খুব সুন্দৰ তেখেতক আজি যত্নৰ মাজতে আজি ইমান সুস্থকৈ তুলি থৈছে সেইটোৰ কাৰণে তেখেতলোককো ধন্যবাদ আৰু আইতাৰ কাৰণে আমি প্ৰাৰ্থনা কৰিম যাতে আইতা সদায় তেওঁৰ 125 বছৰতছে অধিক এতিয়ালৈকে হৈ গৈছে অলৰেডি আৰু হয় খাব পাৰে আৰু সুন্দৰকৈ নিজে আজি মই দেখিলোঁ আজি নিজেই কাপোৰ কানি নিজেই পিন্ধিলে আৰু কমেও কিজানি মানে 5 মিনিট খোজকাঢ়ি আহে ইমান দূৰলৈ খোজকাঢ়ি আহিছে আৰু খোৱা বোৱাও নিজে কৰে আৰু মই এটা কথা আচৰিত পালোঁ 27 বছৰ পিছত মই বুদ্ধ মন্দিৰত মই সেইদিনাখন আহোঁতে তেখেতক মই যেতিয়া সেৱা কাঢ়িলোঁ কোন হয় অনিমা নেকি আজি 27 বছৰৰ পিছত তেখেতে মোক চিনি পাইছে সেইটোৱে মোৰ কাৰণে আচৰিত আৰু মই সেইটোৱে বহুত আচৰিত পালোঁ তেখেতৰ এই মানে যিটো মেমৰি তেখেতৰ সঁচাকৈ বহুত বহুত ধন্যবাদ এটা তেখেতৰ আত্মাত কিবা এটা মিৰাকাল সোমাই আছে আচৰিতজনক সোমাই আছে মোৰ এইটো অনুভৱ হয়
আমি তেখেতক ৰেছপেক্ট কৰিব লাগে আমাৰ মাজত যে এই 125+ এজনী আমাৰ মাজত আইতা এজনী যে এতিয়ালৈকে জীয়াই আছে আৰু থাকিব সেয়ে আমাৰ কাৰণে এটা মেমৰেবল মানে হয় পাৰে কিন্তু অলপ মানে দাঁত নাইতো অকণমান কিবা মিষ্টেক হয় কওঁতে বুজি পোৱা টান হয় কিন্তু পালি ভাষা যিটো আমাৰ বুদ্ধিষ্টবিলাকে কয় সেইটো সুন্দৰকৈ মানে ক'ব পাৰে বেলেগ ভাষাটো অলপ অসুবিধা হয় তেখেতৰ আৰু এনে সব ঠিকে আছে নাই যায় হয় মোৰ 44+ কিন্তু মই আইতাতকৈ বেছি দুৰ্বল ক'লেও ভুল নহয় বয়স হিচাপে হয় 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 বহুত ডিফাৰেঞ্চ সেইটো ক'ব নোৱাৰি আৰু প্ৰকাশ কৰিব নোৱাৰি হয় মোৰ বয়স তেতিয়া আছিলে 17 years হয় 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 17, 19, 20 এনেকৈ কিবা এটা হ'ব কিন্তু মই 27 বছৰ মানে আগত তেখেতক মই লগ পাইছিলোঁ 27 বছৰ পিছত সেইদিনা বুদ্ধিষ্ট টেম্পলত লগ পালোঁ এতিয়াও মনত আছে অনিমা নেকি বুলি কৈছে সেইটোৱে মই আচৰিত হয় থেংক ইউ मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वॉलपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन